आङो बे समाव दंफैयो अदालगुरिनि साखाथियाव थानाय नलबारि मावरियापारा गामियाव। दा बे मावरियापारा गामियाव थांनाय 28 एप्रिलाव जानाय जितु गिदिरथार मोनसे बांग्रि, बे बांग्रिनि उनाव गामियाव थानाय न'खरफोराव माने लोंनाय दैनि आंखाल नुजाथिदों। दा नुनो मोनदों न'खरफ्रोमबो दंखल आरो दैखरनि दैफोरा रानलांजोबनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव साफ्रोमबो पाब्लिक ट्रास्टनि नायगिरि नोंथांमोननो दिन्थिगोन दा मा जाहोननि थाखाय बे मावरियापारा गामियाव लोंनाय दैया बा दैखरनि दै दंखलनि दैफ्रा मानो रानलांदों बेखौ थागिबि सुबुंफोरनिफ्राय जों बे समाव मिथिनो नाजागोन। आच्छा फंनैसो बुंना होदो दे। मालानिफ्राय बे दैखरनि दैया रानदों? बेलाय दाखालि बांग्रिंनि फैनायनि उनखालिनिफ्रायनो रानदों आरो आं दिनै सानब्रै जाबाय मालायनाव दै रोगानाया। बै न'खराबो दैयानो खम। दा मालायनाव थाङाबाबो जाया, मालायनाव बोरैलायबाय थानो नङा होमबा? दैया बिराद खस्थ' जाथारदों आरो मैयाबो आं दै सिथरसेसो लाबोलायदों दैनि आंखालनि थाखायनो। बिदिनो बिराद खस्थ' जाथारदों आरो फारसेनिफ्राय दैनि सायावनो जाजोबो नालाय खामानिया। फुङावबो सिखारनानै आङो दैनि थाखायनो सिन्था खालामो आं, मालायनाव बेराय फुंजानि दै लायनो थांनो नङा होमबा? बेखायनो आं एसे सानजानानै दासो दै लायदो आङो मालायनियाव ओंखाम ओंख्रि संनो माइरं सुनो मैगं सुनो दैयानो गैया जादों। दासो बेखिनिखौ लाबोनानै सुनानै दिनाव खोन्थामानो रोगानो गोनां जायो आङो। ओइनो गथ'फोरखौ लानानै रोगाहैयो आं साइकेलजों बाल्थिंजों। दा 28 तारिखआव बांग्रि गिदिर फैनायनि उनाव औ बेनो जादों। ओरैनो बिनि सिगाङावनो एसे दैया रानखादों, नाथाय बिनि उनाव बे बांग्रि फैनायनि उनावनो दैया गैथारलाया जाबाय। बिदि जादों आरो। ओमफ्राय दा लोंनाय दैनि थाखाय मा राहा लागोन? लोंनाय दैनि थाखायथ' आं दायो दैखौथ' मोजां नांखागोन। दायो जि एसे लाबोदो फिल्टार खालामदों आं, फिल्टारखौ डाबल खालामो आरो। थेवब्लाबो आं दै फिल्टार बायना लाबोनो सानदों आरो बे फिल्टार दैया। दैखरखौ खुरफिनगोन ना मागोन? खुरफाफिननांगोन, नायनोसै खुरनांगोन दा दैखौ मालायनाव बेसेबां सानफ्रोमबो लायनो हाया नङा। माबा मोनसे बेबस्था खालामनांसिगोन, आं खुरनांसिगोन, मानसि लाबोनांसिगोन, हाजिरा लगायनांसिगोन, फैसा खरसा थांसिगोन आरो बेनो। जोंनियालाय नैला नलबारि मावरिया गामि, ओरैनो जोंनियालाय बे रेभिनिउआ नलबारियानो, खिन्थु मावरिया गामिखौ जों होना लायो आरो। नोंसोर गामिनि बेसेबांसो न'खरा बेबायदि जादों? जोंनो प्राय नै आंहा बैयाव न'नै बैलाय बिस्राबो बांसिनानो जादों। बै थेवबो दंखलानो दै ओंखाराखैनो, बिस्राबो दैयानो ओंखाराखैनो, खम ओंखारदों आरो खम जादों दैयानो। मानोबा एकदम खम जादों। रानलांबाय आरो दैया बिदि जाबाय आरो। 28 तारिखआव फैदोंमोन बांग्रि गिदिरा, मालानिफ्राय? बिस्थिबारनिफ्राय रानबाय बेयो। बिस्थिबारावबा शुक्रुबार एकदमबारे बिस्थिबाराव दंमोन जेबनो, ओमफ्राय उनाव शुक्रुबाराव गैथारला आरो दैयानो। बेबायदि जाबाय आरो। माबोरै बे लोंनाय दैखौ माबोरै सोलिगासिनो? दा मटर माने लोंगासिनो दं, एसे एनै खाना एसे गयो आरो खस्थ' मस्थ'। न'थामजों बिदिनो लोंलायगासिनो दं जों, बिनिफ्राय एसे एसेनो।